बिजेपिनि बजरं दला दिनै हाथियारनि ट्रेनिं होगासिनो दङ। दिनै मणिपुराव जि घटनाया जागासिनो दङ, बे सेम घटनाखौ जोंनि बिटिसिआव जाहोनो थांगासिनो दङ। दाखालि बावैसो बाक्सायाव 10 दिननि हाबाफारि लानानै हाथियारनि ट्रेनिं होदों आरो बे हाथियारखौ गावनो रोंखांनायनि उनाव सोरखौ गावथारनो बिथोन होगोन जों मोनथियाखै। बारग' एनडिएफबि, एक्स एनडिएफबि इउनाइटेड फ्रन्ट आरो सिसिबाइनि बानजायनायाव जोंनि यां जेनेरेसनफोरखौ जौ जुवा एबा फेग्रा मुवा बेसादनिफ्राय गोजानाव होबथानो थाखाय जोङो बेनारिं पस्टारिं खालामदों। आरो बे हाबाफारिया जोंनि सारा बिटिसिल' नङा, जोंनि आसामाव दाब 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 जेरावनोखि बर' रायजो राजाफ्रा संसार जादों, बेफोर जायगाफोराव बेफोर गासैयावबो जागोन। फैबाय थानाय समाव जोङो जायफोर क्लाब, इयुथ क्लाबफोरनो बा जायफोर गामिनि रायजोफोरनो जोङो लाइजाम हरगोन, लाइजामजों लोगोसे बेनाराव मा लिरनांगौ बेखौ जोङो लिरनानै हरफागोन, जेन जोंनि लाइजाम मोननाय लोगो लोगोनो जेन नोंथांमोना मोनफा मोनफा पस्टार बानायनानै गामियाव एबा गामिनि बाजाराव एबा सकफोराव जेन बेखौ होयो आरो जोंनि फैबाय थानाय यं जेनेरेसनफोरखौ जेन बासायना लाखिनायनि जोंनि इयुथ क्लाबफोराबो जेन अंकिदार जानो हायो, बेखौ आं खावलायहरगोन। सार, बेजों लोगोसे आं नोंनाव मोनसे सोंथि खालामनो सानो। बिदिनो गोबां दा जोंनि बिटिसि ओनसोलावहायो बिदिनो गोबां माने पिकनिक स्पट, बेफोरबायदि माने रेजर्ट, आन्दार 18 एजफ्रा कापोल्स ज' ज' थानानै लोङो जायो, बेयावनो फेनानै थायो आरो बेजों लोगोसे मोना गुना हरनि 12टा 1टायाव हमजानायखौ नुनो मोनबाय थादों। बेनि बेलायाव सार मा एडभाइस होनो सानो? नंगौ, जोंखौ मिनिदोंसै दायो, गुबुन जाथिफ्रा मिनिदोंसै। जोंहा मोनसे समाव आखायाव थाखा फैसा गैयामोन, न' बांफ्रा मोजां गैयामोन, गारि गुरा गैयामोन। बेखिनि समायाव जोङो बेबायदि रंजानो रोङाखैमोन। नाथाय दिनै जोंनि बिमाफ्रा जौगाबाय, थाखा गोनां फैसा गोनां जाबाय, गारि मथर बायनानै होदों आरो गावनि गथ'फ्रा, गावसोरनि गथ'फ्रानो, बे उन्दै उन्दै गथ'फ्रानो, आन्डार 25 गथ'फ्रा दिनै बेबायदि फेग्रा मुवा बेसादफोरजों लिप्त जानायखौ आरो समाजनि बेरेखा खामानि मावनायफोरखौ जों नुगासिनो दङ। बेखौ होबथानो थाखाय बारग' एनडिएफबिफ्रा दिनै जानजि खाफ्रादों। पिकनिक स्पट, रिजर्ट जेरावनो जा, जेराव जोंनि गथ'फ्रा रंजायो, बे जायगाफ्राव जोङो जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा भिजिट खालामबाय थागोन। आरो जाय गथ'फ्रा आन्डार 25, 25 बोसोरनि उन्दै, बे गथ'फोरखौ जुदि जोङो जौ लोंनाय मोनोब्ला भारतनि संबिधानाव मा लिरनाय दङ, बेबायदियै जोङो आयेनखौ बिजिरगोन आरो बारग' एनडिएफबिनि सासनखौबो जोङो होगोन आरो बेबायदि जों गोरा गोख्रोङै खामानि मावलांगोन। आरो जोबथारनायाव आं फंसे बाथ्राखौ बुंगोन, जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय साफ्रोम बर' रायजो राजानि थाखाय मोनसे गिख्रंथाव बेयो समायसा। दिनै एनडिएफबिया 37 बोसोर आखायाव हाथियार लाना संग्राम खालामदोंमोन। जेब्लानोखि बर' रायजो राजाफ्रा बुंबाय जे हाथियारखौ दोनथ'दो, सुक्ति खालामदो, पलिटिकेल एरेन्जमेन्टआ मा मोनो मा मोना बेजों खोथा गैला, सुक्ति खालामदो। दुलाराय बर' फरायसा आफादाबो एनडिएफबिखौ बुंबाय जे हान्थि सुक्ति खालामदो, हाथियारखौ भारत सरकारनो गथायदो। जों बिथांमोननि खावलायनायखौ लाखिबाय, दुलाराय बर' फरायसानि खावलायनायखौ लाखिबाय, बर' रायजो राजानि खावलायनायखौ जों लाखिबाय आरो जोङो हान्थि सुक्ति खालामबाय, जोंनि आखायाव लानाय हाथियारखौ जों गथायबाय। नाथाय दिनैनि तारिखआव बिजेपिनि बजरं दला दिनै हाथियारनि ट्रेनिं होगासिनो दङ। बियो गिख्रंथाव आरो बे मा महर लागोन, मा फोरमायनो नागिरदों, मा इसारा होनो नागिरदों, दिनै जों बेखौ साननो गोनां। आरो बिनिखाय खावलायगोन, बर'नि जेसेबांखिनि माहारि आफादफोर दोङो, जों जानजि खाफ्रानि जि बजरं दलनि हाथियारनि जि ट्रेनिं होनाय, बेखौ जोङो होबथानि आरो जोंनि ओनसोलखौ जोङो बासायनानै लाखिनि। दिनै बिथांमोना हाथियारनि ट्रेनिं होनानै सोरखौ फोजोबनो नागिरदों, सोरजों दावहा नांनो नागिरदों, जों नुहुरखादों। दिनै मणिपुराव जि घटनाया जागासिनो दङ, बे सेम घटनाखौ जोंनि बिटिसिआव जाहोनो थांगासिनो दङ। बिनि सिगां सिगां हाथियारनि ट्रेनिं होगासिनो दङ। बिनिखाय सांग्रां जानि जोङो। बेफोरबायदि गिख्रंथाव समा सफैनायनि सिगां साफ्रोम बर' संगधनफोरा दिनै जानजि खाफ्रानांगौ आरो बर' रायजो राजाफ्रा जानजि खाफ्रानांगौ। दिनै दाखालि बावैसो बाक्सायाव 10 दिननि हाबाफारि लानानै हाथियारनि ट्रेनिं होदों आरो बे हाथियारखौ गावनो रोंखांनायनि उनाव सोरखौ गावथारनो बिथोन होगोन, जों मोनथियाखै। गावथारनो बिथोन होगोन जों मोनथियाखै। जागोन जोंनियावबो बेबायदि समायसाफ्रा। बेनिखायनो बै समायसाया सफैनायनि सिगां आं बे मिडियानि गेजेरजों खावलायगोन साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा हजागत' जानि आरो बर' संगधन, बर'नि गेजेराव थानाय पलिटिकेलि बा नन पलिटिकेलि जेसेबांखिनि आफादफोर दोङो, जोङो सांग्रां जानि आरो बेबायदि बजरं दलनि हाथियारनि ट्रेनिं होनायखौ जोङो गोख्रोङै होबथानो थाखाय जों राजा लामायाव प्रयजन जायोबा ओंखारबोनि।